अदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL नि दैदेननायाव आरो बिटिआर जोंनि सरकार बा बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनि इन्सट्राक्सन मथे बिथांनि बिथोन मथे जिल्लानि मेलेमजिबि बा सिनियर सिटिजेनसि बिथांमोनखौ लानानै जोङो दि रोल अफ सिनियर सिटिजेन्स टुवार्ड द डेभेलपमेन्ट अफ आवार ससाइटि बे मोनसे टीमखौ लानानै সমাজৰ জ্যেষ্ঠ ব্যক্তিসকলৰ সমাজক আগবঢ়াই লৈ যোৱাৰ ভূমিকা बे मोनसे टीमखौ लानानै जोङो दिनै बे प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै बिटिआरनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन माधव सेत्री बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै नुजाथिफैदों आरो बेवहाय एपइन्टेड स्पिकार हिसाबै बिथां बिटिआरनि डेपुटि चिफ काम MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा एपइन्टेड स्पिकार हिसाबै बिथांखौ जोङो आलासि महरै लाखिदोंमोन आरो बेयाव गेस्ट अफ अनार हिसाबै जों डक्टर निलित स्वर्गियारि बिटिआर आरो सन्जय स्वर्गियारि बिथांमोना दंमोन आरो बेजों लोगोसे जिल्लानि जेसेबां जोंनि UPPL नि CWC गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय सानै जोंनि बेस्ट अफ द बेस्ट इन्टेलेक्चुएल आरो मोनफ्रोमबो ब्लकआवहाय 20 जन बेस्ट अफ द बेस्ट इन्टेलेक्चुएल आरो माइनरिटि सेल SC सेल OBC सेल बिथांमोननिफ्राय जों 10 जन बा गुरखा कमिउनिटि बा सान्थालि कमिउनिटि बिथांमोननिफ्राय जों 10 जन इन्टेलेक्चुएल लेंहरनानै जोंनि UPPLखौ जाहाथे फैबाय थानाय समफोराव रायजोनि खामानि मावनो समाजनि खामानि मावनो मोजां मोनसे सुबुरुन होयो बिनि थाखाय जोङो दिनै बे प्रग्रामखौ लादों आरो जोङो मोनसे हास्थायबाय थादोंमोन थांनाय जोंनि जि इलेक्सन बिसायख'थि आरो जोंनि जि जुजिनाय बेवहाय गोबां दैदेनगिरिफोरा माहारि आफादफोरा विभिन्न जाति जनगोष्ठीनि दल संगठन दैदेनगिरि बिथांमोना जोंजों मदद खालामदोंमोन जों बिथांमोनखौ लानानै बोथिसे स्राय ओंखाम जानाय आरो लोगोसे जोङो सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो सानबाय थादोंमोन आरो बे हाबाफारिखौनो मिरुनिफ्रायबो जोंखौ बिथोन हरबाय आरो मिरुनिफ्राय एसे जोङो मानगिरेट चिफ बिथाङा खरसाबो जोंनो हरदों दा बे थांखियैनो जोङो दिनै बे हाबाफारिखौ लाफुंबाय आरो बेवहाय दिनै साहित्य एकाडेमि एवार्डि नवीन मल्ल बेबायदिनो BBCनि एक्जिकिउटिभ बिथां प्रणय दैमारि आरो बेजों लोगोसे दिनै सान्थालि समाजनिफ्रायबो रामकरन गौर आरो बेबायदिनो नैबे अदालगुरि टाउननि सासे समाज सिबियारि आरो लोगोसे इन्टारप्रिनियर फनि अजामोन बेबायदि गोबांथार मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै सुबुरुन होदों दिनै सरकारजों लोगोसे जों समाजखौ दैदेनलांनो थाखाय अदालगुरि ओनसोलनि जेंना लोंग्रा दैनिफ्राय लानानै लामा सामानिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै हस्पिटाल जिथु डक्टर गैया टाइमलि डक्टर थाया बे गासै समस्याफोरखौ दिनै मेलेमजिबि बिथांमोना दिनै सरकारखौ मावनो बिथोन होदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समफोराव बे मेलेमजिबिफोरनि बिथांमोननि जि बोसोन जि एडभाइस जि जोंनो जि मोनसे दिग होदों बेखौ लानानै जोङो खामानि मावलांनो सानदों दा बेखायनो नोंथांमोना आं रिकुवेस्ट खालामदों जोङो जि बोथिसे ओंखाम जानाय नोंथांमोना बयबो ओंखामखौ जालांगोन आरो लोगोसे जों जे दिनै मोजां मोजां खामानि मावलांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना फकास खालामदों आरो नोंथांमोना नुखादों दिनै बिटिआर चिफ बिथाङा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथाङा बै समावहाय जि सिमां नुदों सिमां होदोंमोन खोथा होदोंमोन जाथिनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो जोंनि बेखार सेंग्राफोरनि थाखाय खामानि मावनो जोंनि एग्रिकालसारानो होन इडुकेसन डिपार्टमेन्ट बिभिन्न डिपार्टमेन्टआनो होन स्पर्ट्स कालचार लेंगुवेज लिटारेचार गासैबो बिथिङाव खामानि मावनायनि खोथा होदोंमोन आरो दिनै बेबायदि मिशन लानानै खामानि मावबाय थादों नोंथांमोना बयबो मिथिगौ बावैसोनो जोङो दिनै बिटिआर बायदि फिसा मोनसे रिजनेल काउन्सिलावहाय जोङो दुरान काप 132 खेब नङा होमबा 132 टम जि दुरान काप जों नुनो मोनगोन दा बेबायदि गेदेरथार सिमां थानाय प्रमद बर' बिथांनि थाखायनो जाफुङो होननानै जों सानगोन दा फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बेबायदिनो रायजो राजानि मदद लानानै नोंथांमोननि मदद लानानै मेलेमजिबि बिथांमोननि मदद लानानै जोङो खामानि मावलांनो सानदों बेखिनिखौनो आं थेंक इउ